खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाज'हारिया गसाइगावनि पद्मबिलाव दुथाङा आब्दुल सामाद आहमेद मुनि सासे एडभकेटखौ एसिडजों इनायै गाग्लोबदों जास्ट कोर्टर পৰা ঘৰত হোমৱাৰ সময়তে এনেকুৱা কাম কৰিলে गसाइगावनि बलमाजरा गामिनि दाइनिमारि दैसा सेराव खुंफुंनाय 8थि जारिमिनारि संकस खेराइ फोरबोआ जोबलांबाय बिटिआर सरकारनि अनसुंथाइजों जारिमिनारि संकस खेराइ हारिमुआरि न'ब्लां लुफुंनो 50 लाख रांनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों दिनैहाय बाहाय 50 लाखनि जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे कमिउनिटि हल जों गायसनदों मुंकुर सेलेक फरायसालिमायाव फोरोंथाइ होखानाय बिबुंगोराखौनो थिसननांगौनि बर'नि माहारियारि आफादफोरा दाबि बाक्सानि सदर बिटा हाथाफारायाव शिवरात्रि फुजा होनानै सुबुंफोरनि गेजेराव गोजोननायखौ नुनो मोन्दों अदालगुरि खैराबारि श्री श्री थामेश्वर देवालयावबो साननैनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय महाशिवरात्रि फुजाया जागायबाय হাজাৰ হাজাৰ মানুহ আহিছে সমাগম হৈছে আমিও আহিছো ওচৰৰে হওঁ মই তাৰপিছত ইয়াত আহিছো খুব ভাল লাগে মন্দিৰটো বহুত বছৰ পুৰণি আৰু এয়া আমাৰ এই দেৱালয়খনৰ নাম তাম্ৰেশ্বৰ দেৱালয় बर'नि फिसा दैजिरि नार्जारिया साउथ करियानि क्युंपुक नेशनेल इउनिभार्सिटिनिफ्राय PhD खालामदों गुबुन गुबुन जायगाफोराव बादिनो दिनैबो बाक्सानि पातिमाबाद साहा बागानावबो महाशिवरात्रि फुजा फालिदों পূজা কমিটি তৰফৰ পৰা মোক ইয়াতে বৃক্ষৰোপণ কৰাৰ কাৰণে আমন্ত্ৰণ কৰিছিল हायुङारि मानास हाग्रामायाव दावबायारिफ्रा गोसोम गाबनि ब्लेक फान्टार जुनारखौ नुनानै सोमोनांनाय फोरमायदों फॉरेस्ट वुडलैंड बर्ड्स हमने सिल्वर ब्रेस्टेड ब्रॉडबिल जो हमारा लाइफर है हमने पहली बार देखा है वो भी देखा बहुत बहुत सुंदर है मानस और हम दोबारा जल्दी आएंगे बिबारी मिलौहाब कमिटिनि बानजायनायाव दिनै बाक्सायाव सानसेनि हाबाफारिजों महाशिवरात्रि फुजा खुंफुंदों दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों